आं नोंथांमोननि मिडियानि दारै मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों। बिपिएफआ मोनसे मार्का दङ। बिपिएफ हिसाबै बे मार्काया जादों बिपिएफ माने असान्ति, बिपिएफ माने कारापसन, बिपिएफ माने सिन्डिकेट। बे मार्काखौ दिनै 35 लाख बिटिसिनि जाति जनगोष्ठीया भारतीय नागरिकफ्रा हमदांनो हादों। बिथाङा उल्था बुंदों। बिथांनि नुनाया बेक ग्लासजों उल्थाखौसो नुहुरो बियो, सिगांनिफ्राय नुहुरा। ओंखायनो बे बेक साइडसो नुहुरदों। बियो बिपिएफखौ नुहुराखै। मानोना बियो गावसिनि इउ पिपलखौसो नुदों। इउ पिपल माने कारापसन, इउ पिपल माने जोंसो बुंग्रोदोंमोन बे बाथ्राखौ। फेरेंगाया जोंनिफ्रायसो खावदों। जों बुंबोदोंमोन प्रमद बर'नाव अबे स्कुला भेन्सार, बे भेन्सारनि लिस्टआ गैया। प्रमद बर'आ जेला सरकार सालायदोंमोन। फेरेंगाया अबे स्कुला भेन्सार बिनि लिस्टआ गैया। नाथाय फेरेंगानाव दंमोन अबे दैमानिफ्राय बेसे अन्थाइ फैयो, बेसे फैसा फैयो। बे बाथ्राखौ जों बुंबोदोंमोन। दा बिथांमोनासो करापसन खालामदों। बिथांमोनहा रायजो राजाजों अनसायजायाखै। बेनो जो प्रमान। थांनाय बिटिसि इलेक्सनाव रायजो राजाया टटेलि इउपिपिएलखौ जोगारदों। मानोना बिथांमोनहा बुंनाय बादि खामानि मावा। दिनै रायजो राजाया जोंखौ अनसायदों, खामानि मावनो थाखाय जों सुबिदा होदों। जों ओंखायनो सोर मा बुङो बुंलांबाय थाथों। नाथाय सान हर बिटिसिनि रायजो राजाखौ सिबिनाया जोंनि हाबाफारि। बिटिसिनि रायजो राजानि थाखाय खामानि मावनाया जोंनि थांखि। बिटिसि ओनसोलनि सेंग्रा सिख्लानो साख्रि होनाय, बिटिसि ओनसोलनि लामा दालां बानायनाय, बिटिसि ओनसोलनि फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय आरो बिटिसिनि नोगोर जेंना गोनां नागरिकफोरनि जेंनाखौ सुफुंनायानो बिटिसि सरकारनि दायित्व होननानै आं साननानै लायो। एपइन्टमेन्ट मोननाय बिटिडिसि सेक्रेटारि बिथांमोना सालारि मोनाखै होननानै मैया प्रेस मिट होदों। बेनि सायाव दानि सरकारनिफ्राय मा थांखि? सरकारा गोबां खामानिफोर इलिगेलि मावदों। जुदि इलिगेलिबा आयेना बेखौ नायगोन। दा ओंखायनो बियो ल' एन्ड अर्डारनि खोथा। लिगेलि आरो इलिगेलखौ नायनो थाखाय जोंहा डिपार्टमेन्टेल अफिसारफोर दङ। ओंखायनो आं सानो बिटिसिनि बिटिसिनि लाइमोनफोरखौ बा बिटिसिनि सिटिजेनफोरखौ जास्टिस होनाय खामानिया बिटिसिनि सरकार। ओंखायनो बिटिसिनि सरकारा साफ्रोमनोबो जास्टिस होनो थाखाय नाजागासिनो दङ।